एमाउन्टनि मैसो ट्राइ बेकार होनाय जादों। नाय बेकारखौ गोबां गोजान गोजान जायगानि बिथांमोना लाफैदों। बयबो लांनो आसा, खिन्थु सोरनि बाहायगोआव गोग्लैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। नोंथांमोना बे खेलाखौ नायलांदो। बेनो नै लोगोफोर नायदो, 60,000नि मैसो। बेवहाय रायजोफ्रा लाब नायफैदोंनो, गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों। नायदो नै एकदमबारे गोजान गोजान जायगानिफ्राय नायफैदों आरोना लोगोफोर। नै नायदो नै, बेनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला दिजाब्रां ब्रिजनि सेराव थानाय दुमब्रु। नैबे दुमब्रुआवनो नैबे खेलाया जादों। जायफ्रा देरहागोन 60,000नि मैसो मोनलांगोन, आरो जायहा जेनगोन बिथाङा 15,000नि अमा मोनलांगोन। दंफैयो, एसे लाइभ होगासिनो आङो नै। खस्थ' हो राम्रो हकि होइना। दा रायजो राजाफ्रा नै नायगासिनो दङ, सोर बयबो मैसोखौहाय लांनो आसा आरोखि। बेबायदिनो लोगोफोर लांखागौलै मोनला सार। मा गामिनि आदानो जोंनि बे गामिनिखा। आदसा लांगोन नामा मैसोखौ? जोंथ' गैया माने गोजाननिफ्रायसो हरनो एसे आदसा गोसो। दा ओरैजायनो गोबाङानो बेबायदि आरोखि ना नै लोगोफोर। दा खेलाखौ स्टार्ट होबाय आरोना लोगोफोर। खेलाया एसे जोजेननाय जाबाय, मोननै मोनथामसो। दा बेबायदिनो नै ओरैजाय गोबां आर्टिस्ट एस'सियेसननि मानसिफोरबो दंफैयो बेवहाय। ओमफ्राय जोंना जेसिया समफ्रामारि सारबो दंफैयो ओरैजाय नै। जोंनि बर' सावथुन मुलुगनि रायजोफोर दंफायो। बेबायदिनो गोबाङानो बेवहाय बयबो बे 60,000नि मैसोखौ लांनो गोसो आरोना बयबो। ओरैहाय नै हाबाफारिखौ जों बेबायदि कन्टिनिउ खालामदों, दा बिनि ओरैहाय थाखायनो नै मुंखौ जोंहा सारबो रोजाबफैनो दंफैयो जों आरोखि ना बयबो नै। खावलायदों। सोर सारा मिथियो मोनबैसे माइकेल? लादों? आं सेंग्राफोरनो लानाय जाबो सयथा लादों। 6था लानाय जादों ना? आस्सा, ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोनो जाहैबाय। लांनायनि आसा दा? लांनो लुगैदोंमोन। आदसा ओरैहाय नै दैमुआ बारा मिनिनो नाङा। खालामना होदों आरोखि ना नै। नों बारा मिनिनो नाङा। आरो आदा थाइलामोनबो दङ ओरैहाय। होबाय आरोना नै। बेबायदिनो नै होख्लायबाय दायो जोनाया। बेनि उनाव जेसुया भार्सेस दारिया। नै माथो जुथा गानैया होखानायसो। होख्लायबाय आरोखि ना, इन्टारेस्टल' आरोखि। ओरैहाय नै सानैखौबो देरहानो हागौ होननानै मैसोनि लोगोफोर, मैसोनि 60,000 दामनि मैसो। ओरैबायदि गुफुर हाबबाय आरोखि ना। ओरैबायदि इन्टारेस्टिं, ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों आरोना नै। होख्लायनायसै नै। इन्टारेस्टल' आरोखि ना, इन्टारेस्टल'। ओरैबायदि इन्टारेस्ट आरोखि ना लोगोफोर। सोर साबैसेया बबेनि मोनलांगोन, माने ओरैबायदि आरोखि ना लोगोफोर। नायदो नै होबाय हाबनाया, होबाय हाबनाया आरोखि ना। ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों। नायदो आरोखि ना नै। होख्लायबाय होख्लायबाय। बायराजों थांबाय, बायराजों थांबाय। सेस बायराजों थांबाय। हाब्बाय। जिसया भार्सेस दारिया। औ
जोंना जिसुया सार होख्लायनाय जासिगोन नै दायो मैसोखौ लांनो होनदों बिथाङा मोनलाङो ना मोनलाङा गावनिसो खोथासै आरोना बेबायदिनो दायो होख्लायनायसै आरोखि ना नै ओरैजाय दारिया भार्सेस जिसुया गेलेनायनि उनाव होख्लायसिगोन आरोखि ना डिभाइन भार्सेस संकस बिथांमोननि खेलाखौ जों नायगोन नायदो नै मानसिफ्रा फैदो ओरैबायदि आरोखि ना नै लामाया बहाबानो हो एम्फौफोर बादि बेरा दुमखादों ओरैबायदि आरोखि ना नै सासे गेलेग्राया सासे माहाजोननिल' गेलेलांबाय थानो हागोन हायर मोननाय नङा भारा जानो मोननाय नङा नाय जासिगोन आरोखि सोरबाया मुं लिरजानो होननानै बिथिंबो लिरजाखैब्ला कमिटियाव फैदो मुंखौ लिरजाफैदो आनपेड बिथांमोनखौबो खावलायबाय पेड खालामनानै लाफैदो मानो होननानै बुङोब्ला आनपेडखौ जों खेला गेलेहोनाय जानाय नङा बे खेला जोबनायनि उनाव डिभाइन भार्सेस संकसनि खेलाखौ जों नायगोन जोंना बसा होख्लायनाय जासिगोन नै फुल ड्रेस गानबाय जार्सि नै 15 नाम्बार बाव नै 15 नाम्बार गानबावदों संकस डिभाइननि खेलाया गेलेग्रा सफैयाखैनो बे जोबनाय लोगो लोगो जों मोनसे खेला नायबावगोन सिगोन आरोखि ना नै प्रसेनजित भार्सेस जिसुया कन्टिनिउ जिसुया बिथांनि खेलाया कन्टिनिउ थिनायसै जागोन आरोखि ना नै जोङो बसआबो लायथिनायसै आरोखि ना बसआ वान मोनजेनबाय बिथाङा लाखिबावबाय नै लाखिबावबाय जोंनिया बसआ होख्लायनोसै नै जोस्लिंबायसो जोस्लिंदो गल समान समान एसे मोजांजों मोनबाय मा आरोखि ना नै लाखिबाय जिसुया देरहाबाय जोङो बे समाव जिसुयाखौ जोङो आरोबाव खेला बसआ गेलेनो जों खावलायबावबाय देरहाबाय बिथांजों गेलेगोन बिथाङा बे खेलाखौ देरहाखाबाय